बावाखैमोन Solo kudu hadanya manjat solo kudu ada kentunan बेबो सासेयाबो बहा दं कल खालामदों नाम्बारफोराबो बबेयावहाय थायो औ मोनबाय र बे फनाबो नांगोन दा बे कम्पानिनि डायलगफोरखौबो खोनासंनो बाबाय आं बेमारि सासेयाबो थैलांगोनसो माथो बिसोरो डायलगखौ खोनानो हेलो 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 सोरबा माने नोंसो नामा आया सोरबासो सानदोंमोन थारमाने सोरबा रायज्लायोनो हा सोरबा रायज्लायो नुवाखै मा फना नाम थानायखौ नुवाखै थारमाने दसजनसो गार्लफ्रेन्ड दंबोयो नोंहा हा दसजनसो गार्लफ्रेन्ड दंबोयो दिनैखौ मिथिबाय आं मरनहा रनखो बिनिखायनोथ' आरो बै बेनोथ' बारे गिदि नायनोनो हायां नङालै नङा सयथिबो नङा नै सयथिबो नङा जोंलाय मा बुखिबोलाबायबाय थायो हा नङा ओंखारदों आं सयथिबो नङा नै दा बेफोरखौ बाद दोन दे दा बेफोरखौ बाद दोन नोंनि अनगायैलाय आंहालाय सोरथो दंबावो नोंनि सानना नायलाय नोंनि अनगायै सोरथो दंबावो हा नोंबो जात जात बुखिलाबायबाय थायोना hey खर'सो गरम खालामबायगोनलै नों मियानो आंखौ मा होनदोंमोन थाय मिया मा होनदोंमोन आंखौ मिया मा होनदोंमोन हा मिया मा होनदोंमोन नायबा हरबायानो आंबा मा होनफ्लांखो मैया लोगोफोरजों लंफ्लांनानै फकटिया मोनलांनानै माबा होनफ्लांखो आंबा आं मा होनदोंमोनलाय मा होनदोंमोन आं आरो मा होनबावदोंसो मैया मा होनदोंमोन मा होनदोंमोन बागरबायानो मैया थिखोन मा मोनथे नै स्कार्ट होगोन होननानै बुङाखैमोन आंनो स्कार्ट होगोन होननानै बुङाखैमोन बागरबायानो नामा ना बावगारनायनि एक्टिं खालामदों बिराद मियाब्ला बिराद गेदेर डायलगमोन नामा मियाब्ला बिराद गेदेर डायलगमोन ना लोंसुनानै बिराद गेदेर डायलगमोन नामा मिया लोंब्लाब्ला बिराद गेदेर डायलग ना बावगारबाय नामा फैनोबा फै माबार बुंखादों फैयाबा थादो दरखार गैला हा नङाबा फैनोबा फै माबा होनफ्लांखो आं मैया मा होनदोंमोनलाय आं मैया बेबादि बुंफ्लांदोंब्लाथ' जाबाय दानाबा मैया बेबादि बुंदों थैबाय दानाबा आंबो मैया लोंफ्लां लेबेलजोंनो दामि गेदेर होफ्लांबाय दा मा खालामसिगोन जाबाय दानाबा आंहासो गरसे फैसायानो गैया लोगोफोरनिफ्रायसो मैया फकटिया लोंबाय दाना मा होनबावनो जादो दानाबा फैनोबा फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा हाबि आंजों फैनोबा फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा दिनैनिफ्राय आरोनो बे गिदिब्ला फैयाब्ला फन सन दा खालामसै मोनथिखाबाय मोनथिखा फन सन दा खालामसै आंखो आरो मोननो दाले लुबैखा
फैनोबा फैनो गोसो गैयाब्ला फन सन दा खालामसै ब्रेकआप बिदिब्ला मोनथिखा आंजों ताले बेले गैया मोनथिखा आंनियालाय डेन्जारखा र'लै सना र' एफा खादग्रा जायो सोरबा आं थांगासिनो ना नों आंखौ 30% खन्थालावनो आं नै थांगासिनो 1 सेकेन्डआवनो नै फान्थाया थांगासिनो नों आंखौ नेनानै था नै 1 सेकेन्डआव थांगासिनो नों आंखौ 30% खन्थालावनो थांगासिनो आं नै सिन्था दाखालाम थांगासिनो फान्थाया नै थांगासिनो नों फैमारा बेखौनो बुंने नों फैमारा फैनो गोसोब्ला फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा फांफुं नङा आंजों दहायनिफ्राय बुंगासिनो दङ फैनो गोसो दंमारा नोंहा हा फैनो गोसो दंमारा फैनो माबार फैनो गोसोब्ला फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा नों बायदि हौवा गोबां दं हा साल बिलाइ गोलैनाय बायदि गोबां नों बायदि हौवाफ्रा आंखौ नै बेसेबां फाग्ला जायो दिबना जायो नों बायदि हौवा सासेनि थाखाय दरखार गैया हा नों जुदि फैनोबा फैनो गोसो गैयाब्ला गैया बुंखा आंनाव बेसेबां ओरैनो एप्लाइ खालामनानै दोनखादों गोबां सेंग्राफ्रानो आंखौ फिदा जाखानानै एप्लाइ खालामनानै दोनखादों आं एक्सेप्टसो खालामाखैमोन फैनोबा फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा आरो बिस्केट गांसेनि थाखायनो नों होनो हायोब्ला हायो बुं हायाब्ला दिनैनिफ्राय ब्रेकआप डिलीट मोनथिखा फैनो गोसोब्ला फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा बुंखाबाय आं दाबो फैथाया माबार फैनोबा फैनो गोसो गैयाब्ला दा फैखा र'लै सना र' बिदि हाखा दावग्रा सोरबा जायो नामा थांगासिनो लाखि फनानै लाखि आप जिस नंबर पे कॉल कर रही है वो टॉयलेट पे मजा ले रही है आप उसे डिस्टर्ब मत करो नहीं तो आपका प्रेग्नेंट हो जाएगा आया तानबायसो एफा सैतान हौवा थायो फैबा फैथों बे हौवाखौ फैनो गोसो गैयाब्ला फैयाबा जाथों आंबो मा खालामनो हाया बिखौ फैयाबा जाथों आंखौ मोनथियाखै बियो बिदिनो साजा होनांगौ सालाफोरखौ दाना मा जाबावगोन दिनै आंबो मैया गेदेर डायलग बुंलांबाय लोंनानै दाना मा जाबावगोन पकेटाव थाइसे फैसायानो थाया गार्लफ्रेन्डनि सिगाङाव दम लेबेल लुखायनो थाखायनो लाख दं मा दं उमुक दं तुमुक दं बुंफ्लांबाय आंबो बेनो प्रब्लेमलै बा गिदिर डायलग होआबाबो जाया गार्लफ्रेन्डफोरनि सिगाङाव दानिया मा जाबावगोन मा खालामबावनो दाहा थाङाबा जानाय नंला मा आइडिया खालामबावनो ब्रेकआप खालामजागोन आंदो Oh no! एफा सैतान हौवा थायो दाननासो होबावदों लाजाखानाय नङा आंबो नायना लागोन बिखौ खामानि गैया सासे हौवानि थाखायनो गोबां एप्लाइ खालामना दोनदों